बे समाव मोनसे खोथा बयनिसिमबो आङो फोरमायनो सानदों आरो जोंनि UPPL नि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे खोथा फोरमायनो सानदों। जोङो मोनथिगौ मानगोनां BTR नि CM सार प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि BTR ओनसोलनि थाखाय सानहर खामानि मावगासिनो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जेब्लासिम BTR नि चिफ सार प्रमद बर' बिथांजों OSD डक्टर फुकन बसुमतारिया थाबाय थागोन। बियो थाबाय थायोब्ला जोंनि UPPL नि हान्जाया गोबां खहानि लामायाव। बेखायनो आङो खावलायदों दिनै OSD डक्टर फुकन बसुमतारि बायदिया थाबाय थायोब्ला जोंनि UPPL नि जे माखासे इयुथ्स दिनै बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो UPPL निफ्राय ओंखारगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो नंगौ UPPL खौ जोङो मोजां मोनो, जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो। नाथाय दिनै थार्ड क्लास मानसि दिनै फुकन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया, जों बेखौ नुहुरदों। आरो दिनै बिथांनि जे केरेक्टार, बे केरेक्टारा दिनै लाइमोनफोरखौ दुखु मोनहोदों। बेखायनो जोङो खावलायदों फुकन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो UPPL हान्जायाव जोङो थानाय नङा। खुलुमबाय, गोजोन्थों।